तो हेल्लो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव तो आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा नोंथांमोननो मैया मोनसे आपडेट होदोंमोन जे एसआइनि एग्जामनि पेपार लिक जानायनि माखासे कन्ट्रोभार्सि सोलिगासिनो दङ आरो बे फैबाय थानाय समाव माखासे क्लु मोनगोन बा माखासे आपडेट मोनगोन होननानै दा फाइनाली मोनसे आपडेट सफैदों जे बेखौहाय सोर मोनदों आरो बबेयाव हमजाखो आरो सोरखौ हमनाय जाखो आरो बे हमजानाया केन्डिडेट नंगौना नङा स' बिनि सायाव गोबां खोथा ओंखारगोन दा बिनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट शेयार खालामनो हागोन आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट मोननो जेरै आसाम पुलिस इन्डियान आर्मि सिभिल जब दा बाथ्रा जाबाय नोंथांमोना जेबो दायो नेगेटिभ लाथ'नाङा पेसेन्स लाखिबानो जाबाय आरो फैबाय थानाय समाव गोबां जबनि आपडेट मोनगोन लोगोसे नोंथांमोननि एग्जाम आपकामिं फैगासिनो दङ बिनि थाखाय नोंथांमोना रेडि जादो फकास खालामदो फरायनायाव दा जबा आसाम पुलिसल' नङा बेखायनो नोंथांमोनाहाय नेक्स्टआव आरो बेनिफ्राय बांसिन जाहाथे मोजाङै मोजां आनजाद होनो हायो आं बेखौनो आसा खालामबाय दा लोगोफोर आरो फाइनाल रिजाल्ट माला मोनगोन AV कनस्टेबल दाखालिनि जोंहा एग्जाम जाखांनाय आरो बेयावबो पेपार लिक जागोन नामा गोबां सोंलु जागासिनो दङ बेयाव जेबो पेपार लिक जायाखै आरो नोंथांमोननि रिजाल्टआ फैगासिनो दङ नाथाय बाथ्राया जाबाय जे बेबादि इसु जाबाय थानाय समावहाय रिजाल्ट आउट जाया बेखायनो नोंथांमोना नेथ'नांसिगोन आसाम पुलिस कनस्टेबलनि फाइनाल रिजाल्टखौ दा फाइनाल रिजाल्टआव जों क्लिक खालामनाय लोगो लोगो जों दासिमबो जेबो मोननो हायाखै आरो लोगोसे काट अफ फैयाखै दा नोंथांमोना नेथ'दो जेब्लानोखि काट अफ फैगोन नोंथांमोननि सायाव भिडिअ खालामगोन लोगोसे मैयानि एबा दाखालिनि एग्जाम होनाय कनस्टेबलनि काट अफ बेसेबां थांगोन बिनि सायाव नेक्स्टआव नोंथांमोना एक्सट्रा भिडिअ खालामगोन आरो कामान्ड'निबो एक्सट्रा भिडिअ खालामगोन दायो जोङो जेब्ला अफिसियेल वेबसाइटआव फैगोन अब्ला दासिमबो जेबो जों क्लेरिफिकेसन मोननाय नङा आसाम पुलिसनिफ्राय जेबो वेबसाइटआव एबा ससियेल मिडियायाव मोननाय जायाखै नाथाय माखासे निउस पर्टेलनि गेजेरजों मोनदों जे जाय बे खामानियाव हमजादों स' बिनि सायाव नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन मोनसे भिडिअ दङ डिसक्रिपसनाव लिंक आरो बे होदोंमोन ND24 निउस पर्टेलाव होदों जे सासे हमजानाय जाबाय आरो बे हमजानाया सोर आरो बबेनिफ्राय मोनदों स' नोंथांमोना नायनो हागोन दा निउसआ बुंनाय बादिब्ला ओरैबायदि होनदों जे जाय बिथाङा हमजादों नगावनि नगावनि होनना बुंदों पिन्टु गहेनानै थ' बिथांखौ हमनाय जाथ'बाय आरो थानायाव दङ आरो सोंनाय सोलिगासिनो दङ आरो बे बुंदों जे वाट्सएप ग्रुपाव हरदों होननाया ओरैबायदि जादों जे थ' बिथाङा मोनदोंमोन मोनसे डिलेट सेन्टारनिफ्राय गाव मोनसे डिलेट सेन्टाराव क्लास खालामोबा एग्जाम होनो थांदोंमोन जानांगौ थ' बिनिफ्राय मोनदों होनदों आरो मोननाय लोगो लोगोनो बिथाङा वाट्सएप ग्रुपाव शेयार खालामदों आरो लोगोसे बाथ्राया जाबाय बिथाङा गाव मोनाखै सासे मानसिनिफ्रायसो मोननाय जादों जेब्लानोखि गाव क्लास खालामबाय थादोंमोन होनना बुंदों आरो बै मानसिया जायनिफ्राय मोनदों सोरनिफ्राय मोनदों दा बेखौहाय एसेबां क्लियार जायाखै आरो बै मानसिया बबेनिफ्राय मोनमारदों आरो बै मानसिया एग्जाम होदोंमोन नामा आसाम पुलिसनि स' बे मोनसे सोंथि जागासिनो दङ कुइसन जागासिनो दङ दा जाय मानसिया हमजादों नगावनि स' बिथांना कुइसन जागासिनो दङ इनभेस्टिगेसन सोलिगोन आरो आइ होप नोंथांमोना पजिटिभ रिजाल्ट मोनगोन एग्जामनि माखासे आपकामिं आपडेट मोनगोन जेरै रि एग्जाम एबा केन्सेल जायो थ' बिनि सायाव मोनगोन जुदि एग्जाम जानाय सिगां पेपार लिक जादोंमोनब्ला थ' अब्ला रि एग्जाम जायो चान्स थायो एबा जाखायोमोन सिगांनि बायदि जेरै एग्जाम लेरफाय थानाय समाव पेपार लिक जानाय लोगो लोगो रि एग्जाम जादोंमोन नाथाय एग्जाम जोबखांनानै जुदि पेपार लिक जादोंबा अब्ला रि एग्जाम जाया होननानै सेबाया मोनसे खोथा होदोंमोन जे बेखौ रिक्स लाया होननानै नाथाय बाथ्राया जाबाय लोगोफोर बे कुइसन पेपारा बोरै फैखो आरो सोरनिफ्राय मोनखो दा बेसो सोंलु जागासिनो दङ आरो एग्जाम सेन्टाराव हाबनाय लोगो लोगोनो जेबो मबाइल एबा बायदिसिना लांफानो हाया होनना मिथिखागौ लोगोसे गोबां चेकिं जादोंमोन आरो जायनि जाउनाव जेबो लांनो हायि जादोंमोन बेनिफ्राय आरोबाव एग्जाम जोबखांनाय लोगो लोगोनो बे कुइसन पेपारखौ जोङो अएमआरसिजों जोङो जमा होबोनांदोंमोन जायनि जाउनाव सासेबो लाबोनो हायाखैमोन दा बाथ्राया जाबाय बे बोरै ओंखारखो एबा हमना ला पेपारा लिक जायाखै अब्लाबो हमना ला सोर लाबोनो हाखो आरो सोरनि बेयाव गोरोन्थि दङ जे एग्जाम सेन्टारावसो गोरोन्थि थाखो ना माखो थ' बिनि सायाव सोंनाया सोलिगोन होनना बुंदों दा नोंथांमोना मा जायो नेक्स्टआव मोनगोन आपडेटखौ दा जायनोखि बे खामानियाव इनभल्भ दङ स' बिथांमोना हमजाखागोन आरो दायो सोंनाया सोलिगासिनो दंखायो आरो लोगोसे पजिटिभ रिजाल्टआ थाबैनो ओंखारगोन जे बे एग्जामा जाफिनगोन ना बेनो थागोन दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना पेसेन्स लाखिबानो जाबाय आरो गोबां जबनि एग्जाम फैगासिनो दङ जेरै हेल्थ डिपार्टमेन्टनि 15 मेआव जानो गोनां हमना ला बेनिफ्राय लोगोसे 22 मेआव जानो गोनां गुवाहाटि हाइकर्ट आरो लोगोसे दानि 26,000नि सोलिबाय थानाय एप्लाइ गोबां एग्जाम दङ स' नोंथांमोना बेयाव कनफिडेन्स लाखिबानो जाबाय जाहाथे मोजाङै मोजां रिजाल्टआ फैयो आरो नोंथांमोना जेबो नार्भास फिल खालामनाङा थ' गावसोर डिपार्टमेन्टआ गावसोरो सल्भ खालामगोन जे मा जादों मा जामाराखै आरो फैबाय थानाय समाव जोङो आपडेटखौ मोनगोन जे गोदानै आनजाद होनांगौना होनाङा दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन आपडेटआ स' नोंथांमोनाहाय डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअ लिंक दङ बेयाव थांनानै डिटेल्सखौ लानो हागोन सोरनिफ्राय मोनदों सोर हमजाखो आरो दायो मा सोलिगासिनो दङ स' नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दा बिनिसिम लोगोफोर दिनैनि मोनसे आपडेट आसाम पुलिसनि सायाव आरो जुदि माबाफोर आपडेट मोनोबा स' नोंथांमोनजों शेयार खालामगोन थ' नोंथांमोना नायबानो जाबाय नेक्स्टआवहाय मा फैयो थ' लोगोफोर भिडिअ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन कमेन्ट्सबो खालामनो हागोन आरो साबस्क्राइबबो खालामना लानो हागोन जायफ्रा गोदानै फैदोंमोन चेनेलाव